हेलौ लोगोफोर नोंथांमोननिसिम फिन आंनि चेनेलाव बरायफिनबाय स' आंनि चेनेलनि नामा जाबाय दैमुस्रि प्रेजेन्टेसन मिउजिक स्टुडिअ फिसा मोनसे स्टुडिअ खालामना लादों आं गावनि आन्था खिन्थु गानफोरखौ बारा मोजां बानायनो हायाखै नोंथांमोना नांगौ बायदि भिडिअ होनो हायाखै स' बिराद इउटिउबार जानो गोसोबो दं खिन्थु माने नाजानायाथ' नाजादों बारा नङा नाजानाया गोबां नाजादों खिन्थु मा भिडिअ होगोन जायो दै दिनै सानसे होबाय गाबोन मा भिडिअ होगोन स' बेबायदि मोनसे जाबाय थायो नोंथांमोनाबो खोब खोमा इउटिउबार जुदि जानो गोसो दोङोबा नोंथांमोनाबो एकदम माने रेडि खालामखा नोंनि कन्टेन्टनि सायाव नोंथाङा मा कन्टेन्ट लानानै फैगोन स' जों ओरैनो नायनानै नुदों कन्टेन्टफोरखौ जोङो खायसे खायसे ओंखाम संनायनि कन्टेन्ट लानानै फैयो सोरबा मिउजिक प्राय मिउजिकनिखौ आङो खम नुयो आरोना मिउजिकआव नों एलबाम मोनसे बानायनो थांबा बिराद खरस जायो थारमाने स' आंबो प्रेजेन्टेसन मिउजिक स्टुडिअ होना लाबाय नालाय बेखौ एसे खस्थ' जादों माबा माबि भिडिअ होनो नांदों स' जायनि थाखाय आंहा भिउ फैयाखै नोंथांमोना थेवबो आंनि चेनेलखौ अनसायगोन आरो जुदि गोदान नायदोंबा साबसक्राइब खालामनानै लागोन स' आं गथ'फोरखौ सिफुं दामनो लाग्रोदोंमोन आं कन्टेन्टआ सिफुं दामनायनि स' लोगो सासे सिफुं दामनो फोरोङा नङा फोरोंदोंमोन बिराद मोजां जायोमोन बिथाङा स' बिया गोबां जाहोननि थाखाय बियो आंनि चेनेलाव फैनो हायाखै आरो गथ'फोर दङ एसे देरजोब्बाय आं नोंथांमोननि सिगाङाव माब्लाबा लाना फैनानै देखायगोन माबायदि बेसेबां मोनखो आगोलनि जिथु क्लास 6आव फिसा फिसामोन नालाय उन्दै उन्दैमोन मोजांमोन गथ'फ्रा दा एसे देरनानै सोलायबाय थारमोन माने साननाय हनाय सोलायो दामनायनि जिथु थिंकिं दङ बिसोरनि थिंकिंफोरा सोलायजोब्बाय थारमोन स' नोंथांमोनाबो हागोन सोरबा जुदि इउटिउबार फिसा इउटिउबार जुदि जानांगौ फिसानिफ्रायनो गिदिर जायोथ' एकदम सानफ्रोमबो भिडिअखौ फ्राय होबाय थानांगौ थारमाने माने नोंनि जिथु इउटिउबनि जिथु सार्भार स' सार्भार माने जिथु ओजानिफ्राय माने सिगां माने लाबोनानै होफैयो आरो भिडिअखौ स' जोंनिया एकदम गोबोदो भिडिअ होयो नालाय स' आंखौ हाबसोना खालायबाय आरो लाफैलायबाय बेबायदि जाबाय थायो स' सानदोंमोन बैसागोआव बिराद मोजां एलबाम बानायगोन स' बाजेटफोरा मिलायासै आं मोनसे एलबाम बानायदों बानायाखै नङा नोंथांमोना नाय आं करिय'ग्राफार खालामदों जे बारा इमान सानसेनि हाबाफारि खालामदों खिन्थु हाया सानसेयाव एलबाम बानायनो नोंथांमोनाबो जुदि एलबामखौ जुदि नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो आंनो फोरोंनाय लोगोसे आरो सोरबाफोर जुदि फिसा आरो ना बांद्राय नङा एलबाम जुदि बानायनो लुगैदोंमोन नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालाम स' आंनि एलबामखौ नोंथांमोननि गानानै बानायनानै होगोन आं थांनानै करिय'ग्राफि एसे खालामनानै होगोन खम बाजेटबा आरो दै खम बाजेट जानांगोन आरो आं बारा इमान हमबाय थाया केमेरानिखौथ' नांखागोनानो स' बैसागुफ्रा साबसिन मोजां आरो बैसागोनि अनगायैबो हागोन दे जिखुनु करिय'ग्राफार खालामनायनिथ' मानसिखौ जाय बानायगोन बे नोंथांमोना खालामनांगोन अब्लानो जागोन आङो हेल्प होगोन नोंथांमोनखौ दा मा बुंबावनो आंहा भिडिअ लाना फैनायखाय बे बाङाय एसे जिथु नोंथांमोनजों सावरायनो लुगैनाय बेखौ सावरायबाय आं भिडिअ लाबोबाय थादों मोजां हायाब्लाबो आं सोलिथ'गोन दा खाननैसो माबायदि भिडिअ होयो स' बेखिनियानोसै स' नोंथांमोनजों आं खालायबाय थागोन जितु आंनि लोगो साबस्क्राइब 5000 साबस्क्राइब जाबाय आंहा मडेलजोंबो खालामनो हाबाय आङो नाथाय आं भिउसो बारा खालामनो हायाखै स' नैबे आंनि फिसा स्टुडिअ आं एकदम समखौनो मोना होनांगोन मास्टार हिसाबै समखौनो मोना दसे सम मोनो बे समाव आरो बहा जबाय थानो ना उन्दुनो ओंखारो मेंनो ओंखारा दा फुंनिफ्राय उथिनाय लोगो बिराद दाहार रेडि थारमाने फोरोंनाय स्कुलाव एकदम फोरोंनाय क्लास आं 8टा खालामदों रावबो 8टा खालामा सानसेयाव क्लासा खिन्थु आंनिया एसे मोनसे टाइमा मिस्टेक जादों एसे टाइमा आरोना आरो इथिंगाले मा होनना बुंगोन टिउसनबो थाबाय एकदम मोना जाखायो मोना दसे ज'नो नोङो मिउजिक खालामनो नों हायाखै स' मिउजिक क्लासबो लानांगौमोन आंबो हायाखै डेन्स क्लासबो लानो हायाखै बेखिनियानोसै बिनि गेजेरजों सोरखिलांनांगोन जों जि हायो थारमाने गावनि थाखाय मावनो हायाखै थारमाने जों मालायनि थाखायल'सो मावबाय थादों स' नोंथांमोना आरो एलबामफोर बानायबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेखिनियानो स' आंनि स्टुडिअखौ एसे नायजागोन गैया फिसा बारा लादों बिदिनो आरो टाइम पास अके बाय